खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ रायजोआव सोमजिदों दासान्दि एबेक्सननि गोहोम आयेन बेरेखायै हा थाखानानैब्लाबो सोरखारि हायाव दखल खालामनानै बारि बागान न' बां लुनानै सिखावै थानाय मुसलमान सुबुंफोरखौ खुंथाय सोरखारनि थामहिनबा बिजेपि सोरखारनि गोख्रों नोजोर होनाय आरो गोख्रों नाजानायनि गेजेरजों होस्रांनाय हाबाफारिखौ दासान्दि लागासिनो दं। गिबियाव धुबुरीनि बिलासिपारा बेनि उनाव नगाव गवालपारा जिल्लायाव थानाय गोबां सोरखारनि हाखौ दखल खालामनानै थाग्रा माखासे बांलादेशी आरो मुसलमान सुबुंफोरखौ एबेक्सन खालामखांनायनि उनाव बावैसो साननिफ्राय फिन आरोबाव गलाघाटनि उरियाम गार्डनि सिङाव थानाय रेंमा फरेस्ट ओनसोलाव एबेक्सन खालामनायखौ जागायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै 11,000 बिगा हायाव थाफैनाय सुबुंफोरखौ होस्रांनाय हाबाफारिखौ गलाघाटआव मैयानिफ्राय जागायदों। बेराफारसेथिं न' बुफाय जानायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव सासे सुबुङा ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि बर'फोरा जुदि बड'लेण्ड दाबिनो हायोब्ला जों मिया सुबुंफोराबो मियालेण्ड दाबिनो हायो। बेनिखायनो जोंनोबो नांगौ मियालेण्ड, बेनिखायनो जोंबो थाबैनो मियालेण्डखौ दाबिगोन। बे बाथ्राखौ बुंदों सासे मुसलमान सुबुङा। आसाम सोरखारा जुदि एबेक्सन खालामनायखौ बन्द' खालामा अब्ला गासै भारत नाङैनो गोख्रोङै सोरखारनि हेंथायै आमसु नेमसु गासै फरायसा आफादानो बाहागो लानानै दिल्लीसिम सोमावसारहैगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों बिथाङा आरो एबेक्सन खालामजानाय नखरफोरनो सोरखारा थानो जानो बेबस्था खालामनानै होआबा बांसिनै सोमावसारगोन होननानै बाथ्रा बुंबावो बिथाङा। बेबादि एबेक्सन खालामनाय सोरखारनि हेंथा बिजेपिनि हेंथा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारनाया गोबां जिल्लायाव मुसलमान फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंजागासिनो दं। बेबायदिनो मैयाबो एबेक्सन खालामनायखौ एबा होस्रांनायखौ बन्द' खालामनांगौनि आरो होस्रांजानाय नखरफोरनो फिन फसंथान होनांगौनि दाबियाव दुलाराय आसाम मुसलमान फरायसा आफाद सुंद'यै मुसानि बानजायनायाव मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारिया जालाङो। थारैनो बे खेबाव मुसलमानफोरनि उनाव एबेक्सन खालामखांनायनि उनाव ट्राइबेल सुबुंफोर जेरै बर', कार्बि, राभा, मिसिं, देउरि ट्राइबेलफोरनि सायावबो एबेक्सन खालामगोन नामा? बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों, जेराव सोरबाया बुंदों बिटिसि बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो बिटिसिआवबो एबेक्सन खालामगोन। नाथाय थारैनो एबेक्सन खालामगोन ना? बे मोनसे सोंलु जानानै फैदों। नैथि खौराङाव दङ असमिया फावखुंगुर नन्दिनी काश्यपनि गारिया मंगलबाराव एबा मैया चमुएल हका मुंनि सासे सेंग्राखौ सौग्रावनानै जायगायावनो जिउ खहा खालामदोंमोन। चमुएल हकाया नलबारि पलिटेकनिकनि सासे फरायसामोन। बिथांनि रुंसारि जाखांनायनि उनाव नखर आरो सांग्रां नोगोरारिफ्रा नन्दिनी काश्यपखौ पुलिसआ थाबैनो हमनांगौनि दाबि खालामदों। हिट एन्ड रान जाथायनि जाहोनाव मुंदांखा फावखुंग्रिखौ थाबैनो हमनांगौनि दाबिजों लोगोसे माखासे सुबुंफोरा जाब्रबथायाव लोब्बा थानाय गारिखौ जब्द खालामबाय आरो माखासे सुबुंफोरा पुलिसखौ थाबैनो हमनांगौनि थाखाय गोख्रों दाबि खालामदों, जेराव गुबुन गुबुन दोलो आरो आफादफोराबो बिथांखौ हमनो दाबि खालामगासिनो दं। बे थासारिखौ नोजोर बोनानै राजधानी थियेटारआ बावैसो फावखुंग्रिजों गावनि रादायखौ बन्द' खालामनो फोसावदों। नन्दिनीआ राजधानी थियेटारजों 2 बोसोरनि थाखाय रादाय खाजादोंमोन। जिखि जाया मानो थियेटारनि दिहुनगिरिया बेखौ रोखा खालामनो थाखाय बे थिरांथाखौ लादों दि फावखुंग्रिनि सोरगिदिं थानाय गोब्राबथिया नायजाबारि दावबायनायाव गोहोम खोख्लैया। बेराफारसेथिं नलबारि पलिटेकनिक फरायसा चमुएल हकआ जोबोद आखा-फाखा फरायसामोन। बेराफारसेथिं फावखुंगुर रबि शर्मायाबो फावखुंग्रिनि गारिनि जाहोनाव चमुएलनि अबथिरा रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा ससियेल मिडियायाव मख'दों, चमुएल हकानि थैनायनि खौराङा आंखौ गोथौयै दुखु होदों। आं आंनि गोसोनिफ्राय आरज गाबो दि बिथांनि जिउमाया अराय गोजोन मोनो आरो बिथांनि नखरनो बे गिदिर खहाजों जुजिनो गोहो होयो। बेबादि लिरदों रबि शर्माया। थामथि खौराङाव दं गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया सदनाव बेरेखा हान्जाखौ बिबुंथि होनानै अपारेशन सिन्दुर आरो अपारेशन महादेबनि सायाव सोंथि दैखांदों। बिथाङा कंग्रेसखौ सोंखारिनानै बुंदों दि हादोरनि सुबुंफोरा हादोरनि रैखाथिनि गोग्गानाय आरो भारत बिमानि साहसनि बागै नोंथांमोना बुंनाय बाथ्रायाव मिनिदों। जोबनायाव गाहाय मन्थ्रिया कंग्रेसनि सोंथिनि फिननाय होदोंमोन दि अपारेशन सिन्दुरखौ मानो दोनथ'नाय जादोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि मुलुगनि रावबो दैदेनगिरिया भारतखौ खामानिफोरखौ दोनथ'नो नारसिननाय जायाखैमोन। बेनि उल्थायै जों गासै मुलुगनिफ्राय मदद मोनदोंमोन। बिथाङा दावहानि बिथिङावबो मख'दोंमोन दि भारतआ दावहानि हादोर नङा।
भारतआ बौद्धनि हादोर। जों जेब्लायबो गोजोन आरो जौगानायखौ लुबैयो, नाथाय मोनसे बाथ्राखौ बयबो गोसोआव लाखिनांगोन दि गोजोन आरो जौगानायनि लामाया गोहोनिफ्राय सोमजियो। कंग्रेसआ सिगां समफोराव हायुंआरि रैखाथिनि सायाव जेबो गोजोर गैयामोन आरो दासिमबो बिहा जेबो गोजोर गैया। गाहाय मन्थ्रिया गोख्रोङै बेखौबो बुंबावो दि कंग्रेसआ जेब्लायबो हायुंआरि रैखाथिनि सोमोन्दै सुथुर हादोरफोरजों सावरायगासिनो दं होनना फोरमायदों। फिन आरोबाव आयेन बेरेखा हाथियारफोरनि अपारेशनाव काचार पुलिसआ गंसे पिस्तल आरो 9 गोथां गुलि जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो शरीफ हुसैन मुंनि सासे सुबुंखौबो आयेन बेरेखा हाथियार फालांगि खालामनायनि दायाव खानाय जादों। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै लखिमपुर पुलिसआ लखिमपुर सोहोरनि मार्क'लिननि वार्ड नाम्बार 6 आव शरीफ हुसैननि न'आव सिग्रोमदोंमोन आरो सिग्रोमनाय समाव पुलिसआ गंसे कारखानायाव बानायनाय पिस्तल, 9 गोथां राउन्डजों लोगोसे गंसे मेगजिन आरो गंसे एन्ड्रइड मबाइल फनबो जब्द खालामनो हादों। पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला हमजानाय शरीफ हुसैनआ गोबाव समनिफ्रायनो पिस्तलनि दंफां औवा फालांगिरिफोरखौ खामानि मावगासिनो दं होनना मिथिमोनदों आरो गोबां बिबांनि रां बुथुमगासिनो दंमोन। बेनि अनगायैबो शरीफ हुसैनआ गुबुन गुबुन समाज बेरेखा खामानिफोरावबो लोब्बा दंमोन। बिथांखौ हमनायनि उनाव पुलिसआ लखिमपुर पुलिस थानायाव शरीफ हुसैनखौ सोंनाय फिननाय खालामबाय थादों। पुलिसआ दायनिगिरिजों आरोबाव सोर सोर लोब्बा थानो हागौ बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायदों। निउयर्कआव फिन मोनसे सुबुं गुलि गावनाय जाथाय जादों। रिपर्टफोराव फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां सुबुं जोखोम जानायजों लोगोसे 7 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादों। भारतारि समनि बायदिब्ला बे जाथाया मंगलबारनि फुङाव निउयर्क सोहोरनि सेन्ट्रेल मेनहट्टनआव जादोंमोन। बे गावलायनायाव थैनाय सुबुंफोरनि गेजेराव पुलिस बिफाननि सासे मावख'गिरिबो दंमोन। आमेरिकानि गुबुन गुबुन खौरां आउटलेटफोरनि बायदिब्ला गाग्लोबग्राखौबो सिनायथि मोननो हाबाय। बिथांनि मुङा चेन तमुरा। पुलिसनि बायदिब्ला जाथायनि दान्दिसे उनावनो लास वेगासनि थागिबि 27 बोसोर बैसोनि चेन तमुरायाबो गावखौनो फोथैनानै लादोंमोन। नायबिजिरगिरिफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला गावनायाव बाहायजानाय हाथियारफोरनि थाखाय गनायथि बिलाइबो मोनदोंमोन। निउयर्कनि पस्टनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला समबारखालि जायगायारि सम बादियै मोनाबिलि 6:40 रिंगासो समाव चेन तमुराया बुलेट प्रुफ जेकेट गाननानै आरो गंसे सिलाइजों आखाइ गोनां मिडटाउन मेनहाट्टननि मोनसे होंगो दोंगो ओनसोलाव हाबदोंमोन आरो गोबां सुबुंफोरनि होंगो दोंगोआव बिथाङा गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनावनो बे जाथाया नुजादोंमोन। सनितपुर जिल्ला इउपिपिएल आइजो गांखं आफादा दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालियाव जिल्ला खोन्दोनि मावफारिया जथुमा खुंफुंदों। बेलस्रि ओनसोलनि सिङाव थानाय दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालियाव खुंफुंनाया जालाङो। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै सनितपुर जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि जिल्ला खोन्दोनि मावफारिया जथुमाखौ बेलस्रि ओनसोलनि सिङाव थानाय फरायसालियाव खुंफुंनायावनो इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा बसुमतारीजों लोगोसे नेहाथारि हेलिना सोरगियारि, इउपिपिएल हान्जानि नेहाथारि फैलाजे बरगयारी, हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सन्जय सोरगियारी, सनितपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि कुसुम सोरगियारी आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो जयनिं हाबाफारिबो लानाय जादों। गुबुन गुबुन दोलोनि सा 20 आइजोफोरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि मोजां हाबा मावनाय आरो मोनफ्रोमबो एबा फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबा मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। मानकाचार बांलादेश सिमानि खाथियाव मोनसे गिख्रंथाव खुरखानाय जाथाय जादों। ओनसोलाव खुरखानायनि जाहोनाव गंब्रै नखरफ्रा सप्तासेनि गेजेरावनो गावसोरनि न'फोरखौ गारनानै खारनो गोनां जादों। ब्रह्मपुत्र दैमायाव गोबां बिगा आबादारि हाफोराबो गोदोलांदों। बे खुरखानाया सिमा फोनांजाबनाय लामानि थाखाय मोनसे गिथावना खैफोद लाबोदों। जुदि फोनांजाबनाय लामाया ब्रह्मपुत्रआव बोहैलाङो अब्ला बेयो खाथिनि गेजेर हायुंआरि सिमा ओनसोलफोरनि थाखाय आरोबाव गिथावना खैफोद लाबोगोन, जायनि जाहोनाव दै फुंखा बिफानआ जिल्ला खुंथायनो होनाय बिथोननि उनाव समबाराव दैमानि बोहैथिखौ सोलायनो थाखाय गंसे ड्रेजार जाहाजखौ क'क्राझारसिम लाबोनाय जादों। क'क्राझाराव खुरखानायखौ होबथानो थाखाय ड्रेजारजों खामानिया जागायदों। बे समाव जिल्ला कमिशनार राहुल कुमार गुप्ताया क'क्राझारखौ दावबायहैदोंमोन आरो खुरखानायजों गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरखौ नायगिदिंहैदों। दै फुंखा बिफानखौ आरोबाव खुरखानायखौ होबथानो थाखाय गोख्रैनो राहा लानो थाखाय बिथोन होदों।
सुक्लाय सेरफाङाव गोदानै आबादारि गियाननि मिरु बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय सेरफांनि नावखाथायाव मैया गोदानै लुफुंजानाय आबादारि गियाननि मिरु बेखेवदों। मैयानि गोथार बुब्लियाव आबादारि बिफाननि सामलायगिरि पनिदर बर', गिरिश खाजोना बेंखनि मावख'गिरि त्रिलिना थाइट, SDO निरदनाथ, तामुलपुर ADC दीपांकर नाथ, नमिनेटेड MCLA चम्पावती देखाजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्राबो आबादारिफोरजों गुवारै थासारिफोरखौ लानानै सावरायो। मैयानि हाबाफारिखौ फिथा हास'नानै बेखेवनानै होदोंमोन EM रनेन्द्र नार्जारी बिथाङा। आबादजों गोहोम गोनां लखिमपुर जिल्लायाव अखा हायैनि जाहोनाव सोमजिनाय रानस्राव थासारिया आबादारिनि इयुनखौ हालाय-हाफाय खालामदों। कमिउनिस्ट पार्टी अफ इन्डिया, जायखौ दसे समनि थाखाय CPI मुङैबो मिथिमोनो, बिथांमोना आबादारिफोरनि बे रानस्राव थासारिजों जुजिनो थाखाय दै जगायनाय खान्थिखौ थाबैनो सोरखारखौ मावफुंना होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों आरो धरना खालामदों। मैया मोनसे धरनानि गेजेरजों बे दाबिखौ दैखांदों दि लखिमपुर जिल्ला कमिशनारनि मावख'नि मोखाङाव मोनसे सुबुंखान्थियारि हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। जिल्ला आफादनि नेहाथारि अमिय कुमार सदीप, हादोरसानि सोद्रोमा गपाल गगৈ, गहिन चुटिया, लक्ष्मी सनोवाल, डिम्बेश्वर चटिया आरो सा 40 गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा जिल्लानि आरो गासै हादोरसानि मोनथाम खाजोना गामिफोराव सोलिबाय थानाय मानसि नङै होखारनाय हाबाफारिनि जाहोनाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि गोबां दुखु खस्थ'नि सायाव गोथौयै रागा जोंनानै 2 घन्टा धरना हाबाफारि लादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।